खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानानै हमजानाय साबा दायनिगिरिफोरनि जुडिशियेल कास्टडिनि समा दिनै जोबगोन। बे साबा दायनिगिरिफोरखौ दिनै CJM कर्टआव लांनाय जागोन। नंगौ, बे समाव जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानानै हमजानाय साबा दायनिगिरिफोरनि सायाव लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानानै हमजानाय साबा दायनिगिरिफोरनि जुडिशियेल कास्टडिनि समा दिनै जोबगोन। जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानानै हमजानाय श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा, सन्दीपन गार्गजों लोगोसे बडीगार्ड नन्देश्वर बरा आरो परेश पेश्यनि जुडिशियेल कास्टडिनि समा दिनै जोबगोन। जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानानै हमजानाय साबा दायनिगिरिफोरखौ दिनै CJM कर्टआव लांनाय जागोन। जुबिननि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनानै बाक्सा जिल्लानि जोबथेसालियाव 14 साननि थाखाय लांनाय जादोंमोन आरो दिनै बे 14 साना आबुं जाबाय। बेनिखायनो दिनै बे साबा दायनिगिरिफोरखौ CJM कर्टआव लांनाय जागोन। जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानानै हमजानाय साबा दायनिगिरिफोरनि जुडिशियेल कास्टडिनि समा दिनै जोबगोन। जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानानै हमजानाय श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा, सन्दीपन गार्गजों लोगोसे बडीगार्ड नन्देश्वर बरा आरो परेश पेश्यनि जुडिशियेल कास्टडिनि समा दिनै जोबगोन। जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानानै हमजानाय साबा दायनिगिरिफोरखौ दिनै CJM कर्टआव लांनाय जागोन। जुबिननि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनानै बाक्सा जिल्लानि जोबथेसालियाव 14 साननि थाखाय लांनाय जादोंमोन आरो दिनै बे 14 साना आबुं जाबाय। बेनिखायनो दिनै बे साबा दायनिगिरिफोरखौ CJM कर्टआव लांनाय जागोन। जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानानै हमजानाय साबा दायनिगिरिफोरनि जुडिशियेल कास्टडिनि समा दिनै जोबगोन। जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानानै हमजानाय श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा, सन्दीपन गार्गजों लोगोसे बडीगार्ड नन्देश्वर बरा आरो परेश पेश्यनि जुडिशियेल कास्टडिनि समा दिनै जोबगोन। जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानानै हमजानाय साबा दायनिगिरिफोरखौ दिनै CJM कर्टआव लांनाय जागोन। जुबिननि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनानै बाक्सा जिल्लानि जोबथेसालियाव 14 साननि थाखाय लांनाय जादोंमोन आरो दिनै बे 14 साना आबुं जाबाय। बेनिखायनो दिनै बे साबा दायनिगिरिफोरखौ CJM कर्टआव लांनाय जागोन। जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानानै हमजानाय साबा दायनिगिरिफोरनि जुडिशियेल कास्टडिनि समा दिनै जोबगोन। जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानानै हमजानाय श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा, सन्दीपन गार्गजों लोगोसे बडीगार्ड नन्देश्वर बरा आरो परेश पेश्यनि जुडिशियेल कास्टडिनि समा दिनै जोबगोन। जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव लोब्बा थानानै हमजानाय साबा दायनिगिरिफोरखौ दिनै CJM कर्टआव लांनाय जागोन। जुबिननि रुंसारि जानायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनानै बाक्सा जिल्लानि जोबथेसालियाव 14 साननि थाखाय लांनाय जादोंमोन आरो दिनै बे 14 साना आबुं जाबाय। बेनिखायनो दिनै बे साबा दायनिगिरिफोरखौ CJM कर्टआव लांनाय जागोन।